UPPLआथ' रोंनाय बायदि मोनो दा खोथाफोरखौ बुंला बिसोर लाजिनाय मोनो जों रावबो लिडारफोरनि एगेन्स्टनि बाथ्राखौ बुंनो नागिराब्लाबो दिनै बिथांमोनहा जेरैबायदि खामानि मावदों दा बेखौ नुयोब्ला बुंनांगौबो जानानै फैयो दा BPFआ सरकारानो गैया हाग्रामा महिलारिया दिनै पावारानो गैया खमथायानो गैया बे बेलायावबो दिनै UPPLनि BJPनि आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जे BPFआव लोब लोब बारायगासिनो दङ जइन जागासिनो दङ फैयोब्ला UPPL होननाया सैथो ना नैबे सावगारियाव नुजानाय सैथो रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरगोन नुगासिनोबो दङ आरो बेल' मानो दिनै UPPLनि सासन बे बोसोरथामनि जे सासन बे सासनाव थानायाव गोहोआव थाखानाय BTC एकर्डनि जे गोहो मोनदोंमोन जोङो 40टा डिपार्टमेन्ट मोनदोंमोन बेखौबो गासिबो स्टेटनो हरजोब्बाय खुनु धरनै रिक्रुटमेन्ट होनो हायाखै रावबो सासेनो साख्रि बाख्रि होनो हायाखै साख्रि होग्रा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौनो बिथांमोना सिफायदों माबा सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड दादों होननानै खोनादों जों खेबसे समाव नटिसआवबो नुदोंमोन बेफोरखौबो खामानि मावनो हायाखै दिनै जेरैबायदि सानफ्रामबो नंखाय खोथा बुंनाय थगायनाय बे थगायनायफोरखौ नुनानै जोंनि लाइमोनफ्रा थानो हायाखै बिथांमोनहाबो सरसा खालामनो हादों स्टाडि खालामदों फरायनानै मोनदों मेगनजों नुदों जायनि थाखाय दिनै लोब लोब कलेजनि इउनिभारसिटिनि फरायनाय आरो साख्रि गैयै फरायनानै थानाय खुनु राजनैतिक दोलोजों लोब्बा गैयैफ्राबो दिनै लोब लोब जइन जादों दा बेखौ नायोब्ला जों बुंनांगोन जे UPPLआ BPFखौ जोबनो नागिरदों जोबनो थांदों होननानै बोरै बुंनो हायो लाइमोनफ्रा स्टुडेन्टफ्रा फैयाखै बिसोरो इउनिभारसिटियाव फरायनाय डिग्री फरायनाय गथ'फ्राथ' भटार आइडि गैयैनि माने गैया आरो ओरैबायदि नङा आथिखालनि गथ'फ्रा जे गावहा भटार अधिकार दंना गैया गाव सासे नोगोरारि सिटिजेन जानोब्ला गावनि बैसोआ बेसेबां जानांगौ बेखौ मिथियै रावबो गैया दा बिथांमोनहा उमुगा बैसो जायाखै होननानै सार्टिफिकेट श' खालाम खुगाजों बुंबाथ' जानाय नङाना सोर गथ'आ बैसो जायालासेनो फैदों बिथांमोननि सार्टिफिकेट श' खालाम हायोबा खालामथों खिन्थु सासेबो BPFआ ओरैबायदि नङा जे सोरखौबा नासयनानै माबा मोनसे राजखान्थि गेलेनायनि लक्ष्य आरो उद्देश्य गैया आरो BPFआ बेफोरखौ सालिजारि नायखायो ओंखायनो जोङो जइन जानाय साफ्रोमबो लाइमोन गथ'फोरा बेसेबां बैसो जादोंना जायाखै जों बेफोरखौ नोजोर होखादों आरो बिथांमोननि बुंनाया नंखाय रनजित बसुमतारी ना फेरेंगायाथ' मा होना फेरेंगाया जे एखेबारे गावनि सालाया बेगें गैया होननानै जेरै मोनो एरै फिदिंनो हायो बा फिदिङो बे जे नंखाय खोथाखौनो सानफ्रामबो बुङो बे दिनै स्पष्ट खाम्फा बरगयारिया स्पष्ट भाबै बुंदों जे सम खालामनानै BLTनि केडार जानानै बिथाङा आन्दलन खालामबोनाय मानसि हाग्रामाजों एखे आन्दलन खालामबोनाय मानसि BTC सोरजिग्रा मानसि आरो BPF राजखान्थि दोलोनि फसंगिरि बोरै बियो मानि थाखाय मा खारननि थाखाय माने UPPLआव थांनो मा खैसाराव खोख्लैनानै खाम्फा बरगयारिखौ UPPLआव थांगोन होननानै रनजितआ फेरेंगाया मानो बुंबाय थादों खाम्फायाथ' स्पष्ट बुंखाबाय खाम्फा बरगयारि बिथाङा स्पष्ट बुंखाबाय थाङा होननानै अब्लाबो बे बुंदों बेनो खुनु धरनि बिस्रा मोजां साननाय गैया गाज्रि पलिसि बाहायनानै जोंनि गेजेराव बिभाजन लाबोनो नागिरदों मानसिफोरनि गोसोआव मोनसे उसुथायनो नागिरदों नाथाय फेरेंगा बिथांनि रावखौ बुजियै रावबो गैला आरो हाग्रामा महिलारिया मार्साप जानो UPPLआव बेखौ मा फर्मुला दं फेरेंगाया बुंग्रोथोंसै बिनि उनाव जों जवाबखौ होगोन नाथाय फेरेंगाया जे दाख्लैसो हाग्रामा महिलारि बिथांखौ मूर्ख स्टुपिड बुंबाय आं कन्डेम खालामो I am strongly condemn फेरेंगा नोंनि सालाया एथ' बिदि जानो नाङा जे दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ पाब्लिकनि गेजेराव पाब्लिकआ मोजां मोनो बेखौ सासे लिडार बियो लिडार हिसाबै जों मानिनांगोन नोंखौबो जों लिडार मानियो NJPनि केडार होननानै जों सनमान होदोंमोन नोंथाङा जे माने नाङा फाङा सालायखौ फिदिंनानै जाहा थाहा जेब्लायबो गाज्रि खोथा बुंगासिनो दङ बिनि थाखाय सांग्रां जा माइन्ड इउर लेंगुवेज आं बुंदों जे हाग्रामा महिलारिखौ दिनै स्टुपिड होननो हानाय सोर नोंलाय फेरेंगा बेखौ मूर्ख होननो हानाय सोर नोंलाय दिनै हाग्रामा महिलारि लाबोनाय BTCआव नोंथाङा सासनाव दङ नोंथाङा EMआव दङ नोंथांनि EM भटखौ सामलाय रायजो राजाखौ बिभाजन दालाबो दिनै बिथांमोनहा मिटिं खालामो आइजोफोरखौ सिगियो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोननाय नङा
अरुणोदयनि आसनि मोननाय नङा सिगिनानै बिथांमोना लाबोयो दिनै बिभाजन खालामदों आइजोफोरनि गेजेराव गुलाय गुजाय सेल्फ हेल्प ग्रुपखौथ' जोंनो बांसिन दादों जोंनि समावनो दादों जों बे समावखौनो सोर मबे दोलोनि जों नायाखै गामियाव जेसेबां दङ आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दानो हायो दाहोदों अरुणोदयाथ' एमएलएनि दारै फैनाय जिनिस बेखौ दिनै भाग खालामनानै सोरबा दोलोनि मानसिया बिपिएफनिबा मोना इउपिपिएलनि मिटिङाव फैबासो मोनो होननानै दिनै मानो आइजोफोरनि गेजेराव बिभाजन लाबोदों बिनिफ्राय माने रोखा जानानै थानाया मोजां बिभाजन दा लाबो राजनिति गेलेनायाव जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु मानसिनि गेजेराव नंखाय नङै खोथाखौ लानानै बिभाजन लाबोनाया बे थिग नङा नंखाय खोथा बुंनानै दिनै बिथांमोनहा सरकारनि आसनि रानगोन होननानै लिंहरो नाथाय पार्टिनि मिटिं खालामो आंथ' गोमोयो जे पार्टिनि मिटिङाव बोरै सेक राननो हायो सरकारनि सेकआ बोरैहाय इउपिपिएल पार्टियासो बोरै राननो मोनो सरकारनिफ्राय इसु जानाय सेकआ सोरबा सेक्रेटारिनि दारै जायो आजिखालिथ' डाइरेक्ट माबायावसो थाङो एकाउन्टआवसो थाङो मानो बेबायदि नंखाय फाखाय थगायबाय थादों जोंनि जाम्बा जाम्बि आजोलि बिसेसकै आइजोफोरखौलाय जन एखेबारे सादा सिदा आइजोफोरखौ थगायबाय थानायनिफ्राय गोजानाव थानायखौ आं लुबैयो आं खावलायगोन इउपिपिएलखौ बेथ' एकदम 100% दिनै जि अबस्था गामि जोंथ' गामियाव थांखायो गुबुन खामानि थाखाय थाङो जोङो आरो जों पार्टि हिसाबै गिदिङाबालानो एखमबा आलासि जानाय सुरुबै थाङो बे गामि ओनसोलफ्राव जेरैबायदि नुदों इउपिपिएलआ दा गामियाव हाबनो हानायनि माने अबस्थायाव गैया जायनि थाखाय दिनै बिजेपियानो बाध्य जे इउपिपिएलआ दुरबल जाबाय दिनै दखान पहाराव टाउन सहरावबो दखान पहाराव सोंबा बिजनेसा मालै सोलियो एकदम फ्लप गैया जाय गिदिर दखानदारफ्रा सिमेन्ट माने लहा थिं फानग्रा बिथांमोना समाव एखमबा 1-1.5 लाखनि बिजनेस जायोमोन दिनै 10-5 हाजारनि बिजनेस जाया बिथांमोनहा बुङो दिनै मैगं फानग्रा बिथांमोनहाबो बुङो जे आगोलाव जेरैबायदि बेबसाय जादोंमोन दा जाया मानो होनोबा आगोलाव हाग्रामा महिलारि सार गोनां समाव गोबां मानसिफ्रा अफिसनि खामानियाव फैयोमोन हटेलाव थाङोमोन बिजनेस जायोमोन मैगं थाइगं बुरजा बायोमोन दा बे अबस्था गैया एखेबारे श्रमिक जायफोर खामानि मावग्रा लामा सामा मावग्रा खामानि गैया बिसोरबो दिनै आन्दा हारायबाय दा बेखौ नायनानै जे इउपिपिएलआ जे गैथारला लाथिख' जानो थांगासिनो दं गावसोरसो बेयो स्रा आरो फारसेथिं बिथांमोनहा सब समाय बुङो जे जोङो नै साख्रि होनो थांगासिनो दङ 4,000 जन साख्रि होनो थांगासिनो दङ माबा बिथांखिनि फैसा राननो थांगासिनो दं बिथांमोना थाङाखै दाबो मावाखै खिन्थु हाग्रामा महिलारिया मावनानै खिन्थादों बेखौ जों स्पष्ट आरो फंसे खोथा बिथांमोना 17 बोसोरिया गावसोरनो माने माबा नङा एडाल्ट नङा गावसोरनो 17 बोसोर होनो ओंखायनो जों इउपिपिएल माने 17 बोसोर बैसोनिल' मानसि होननानै जों दा बुजिनो हायो दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ 17 बोसोराव जेबो मावाखै जोङो इउपिपिएलआ बोसोरथामाव मावनानै खिन्थाबायनानै दाख्लै प्रमद बर'खौ बुंनाय जों नुदों आजिखालिथ' बहा मा बुंखोमायो आरो बिथांमोनाथ' सब समय केमेरा लानानै बेरायखायो नालाय ससियेल मिडियायाव जों नुबाय थायो बिथांमोना बुजिया बबेखौ इडिट खालामनांगौ बबे मा रिएक्सन जागोन हयथ' नुवाखै दा बेवहाय होनदों जे 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेखौ मावनो हायाखै बेखौ प्रमद बर'आ मावदों औ नंगौ प्रमद बर'आ मावदों माखौ मावदों थगायनाय 1 नम्बराव थगायनो हाग्रामा महिलारिया थगायनो रोङा प्रमद बर'आ थगायनो गोरों बे बोसोरथामाव जा थगायनांगौ थगायबाय बिनिफ्राय मा हाग्रामा महिलारिया मानसिफोरनि गेजेराव सान्थि प्रतिष्ठा खालामनो नाथाय बेखौ प्रमद बर'आ असान्थि खालामदों हाग्रामा महिलारिया जौगाखांनायनि खामानिखौ मावदों बेखौ नैबे बोसोरथामाव जौगाखांनायखौ बाद होनानै जाख्ल'नाय होनदों गावसोर फुरा मनक लाबगासिनो दङ बेनो बे प्रमद बर'आ बोसोरथामाव हाग्रामा महिलारि मावनो हायै खामानिखौ